लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुननि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बे सावथुननि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' लोगोफोर देग्लाय बोसोराव मेहेर गोनां फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्राय रुगुं मुंनि मोनसे गोदान आबुं बर' सावथुन फैनो थांगासिनो दङ लोगोफोर। स' बिथांमोना बे सावथुनखौ थांनाय बोसोरावनो रिलिज खालामगोन बायदिमोन, बाट देग्लाय बिथांमोना फैगौ सेप्तेम्बर दाननि 5 खालार खालि बे रुगुं सावथुनखौ रिलिज खालामनाय जासिगोन। आरो बे सावथुनावनो गाहाय फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै दङ बिबेक गयारि, लोगोसे मेरिना बर' बिथांमोना। आरो बिथांमोननि अनगायैबो बर'नि माखासे गोबांथार फावखुंगुर जेरै मासुम ब्रह्म, रिंकमनि, प्रबिन मैथा बर', दिनेश, थाख्लाय नार्जारि आरो माखासे बर'नि गोबांथार फाव खालामगिरिफोरनि फाव खालामबावनायखौ बे रुगुं आबुं बर' सावथुनाव नुनो मोननाय जागोन लोगोफोर। आरो बे सावथुननिनो स्ट'रि, स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ होदों गोजोन बर' बिथाङा। स' बिथांमोना बे रुगुं आबुं बर' सावथुनखौ थांनाय 2025 मायथाइयावनो सेबखांनाय जादोंमोन, नाथाय बिथांमोना रिलिज होथ'वाखैमोन। देग्लाय बिथांमोना फैगौ सेप्तेम्बर दाननि 5 खालार खालि रिलिज होसिगोन होननानै बिथांमोना रिलिजनि डेटखौबो फोसावनानै होबाय। आरो नोंथांमोना सोरबाफोर बे रुगुं सावथुनखौ बहाबाफोर दिन्थिनो गोसोब्ला दानिफ्रायनो नोंथांमोना स्क्रिनाव होखानाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै बुकिं खालामनो हागोन। आरो नोंथांमोना बिथांमोननि बे रुगुं सावथुनखौ सोर सोर दानिफ्रायनो नायनो एक्साइटेड जानानै दङ बिथांमोना कमेन्ट खालामोब्लानो जाबाय। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां सावथुनफोर आरो मिउजिक भिडिअफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलाव जुदि दिनैसो गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।